बाक्सा जिल्ला एबसुआ जिबाथि बाथ्रा दान्थेनाय बादायलायनाय हाबाफारि लादों। मसलपुर दख'रा एबसुनि हेफाजाबाव बाक्सा जिल्ला बर' फरायसाफोर बाक्सा जिल्ला दिनैहाय इन्टार आनसलिक बाथ्रा दान्थे बादायलायनाय बे हाबाफारिखौ मसलपुर फरायसालिमानि बे न'ब्लाङाव लानाय जादों। जोंहा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोराव गासै 25टा दख'रा दङ आरो बिनि गेजेराव बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाया बे हाबाफारिया जाबाय दङ। दा बे हाबाफारियाव गुबैयै UG to PG माने जायफोर आन्डार ग्रेजुएट फरायसाफोर फरायबाय थानाय लोगोसे जायफोर PG फरायनाय पस्ट ग्रेजुएट मास्टार डिग्री फरायनाय बिथांमोननि गेजेराव बाथ्रा दान्थे बादायलायनाय बे हाबाफारिखौ जादों आरो बेवहाय मोनसे आयदा होनानै जादों जे बर' माहारिनि जे सिगांनि बावसोमनायनि जे माहारिबादखौ लानानै बावसोमनाय बेखौ दिनैनि मुगायाव ओंथि गैयै खालामदों बा खालामाखै बेखौ बे बाथ्रा दान्थे बादायलायनायाव दिनै बादायारिफोरा बाहागो लागासिनो। दा बेवहाय गोबां बादायारि बिथांमोना बाहागो लादों। बाहागो लानायजों गाव गावनि जिखिनि रोंगौथि बे रोंगौथिजों बाथ्रा दान्थेलायनायखौ जुक्तिखौ होलायबाय थादों। दा नैबे आयदाखौ लानायनि गुबै थांखियाबो जोंनिया बेनो जे माहारिबादखौ लानानै दिनैनि लाइमोना बेसेबां सिरियास। दिनै जोङो जिखिनि जोंनि माहारिया नैबे थासारियाव सौफैबाय जे सिगांनिफ्राय बावसोमबोनाय माखासे जोहोलावजो लोगोसे जोंनि जे आफादफोर दिनै बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै आबोब दुब्बा बायदि आफाद BLT NDFB बायदि आफादा बर' माहारिनि थाखाय जे बावसोमबोनाय बे बावसोमबोनायजों दिनै गोबां थासारिया सोलायदों आरो बे थासारि जौगानायजों दिनै एसे गुलाय गुजाय जादों। गुलाय गुजाया बेनो दिनै ससियेल मिडियानि जुगाव गोबां डिबेटखौ जों नुलायनो मोनो आरो बे डिबेट नुलायनायनि गेजेरजों जों जुक्तियाव मा दं मा गैया बा जोंनि माहारिबादनि जोंनि गोसोथि बेसेबां गोथौसिम दङ बेखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों गोबां मोनदांथिनो हादों आरो बेजों जोङो गाव गावनि लिडारशिप क्वालिटि जे गावनि बाथ्राया जे नंथारगौ बा गावनि सावरायनाया जे नंथारगौ बेखौ गनायथि होनो बोरै हायो सासे फरायसा हिसाबै सासे बर'नि इयुन दैदेनगिरि जाहैनांगौनि हिसाबै माबायदि गावनि जुक्तिजों गावनि बाथ्राखौ बेहाय गायसननो हायो बे नाजानाया जालायबाय थादों आरो खोब गोजोनथाव बादायारिफोरा बेनि सायाव बादायलायनाया जादों आरो आसा खालामदों बेबायदि बाथ्रा दान्थे बादायलायनायजोंनो जोंनि जिखिनि फरायसाफोर आरो इयुननि समाव गावखौ राफोद खालामगोन। मानो होनबा स्टेजाव बाथ्रा दान्थे बादायलायनाय आरो ओरैनो ससियेल मिडियायाव बाथ्रा दान्थे बादायलायनायनि गोबां फारागथि दङ। दा प्रेक्टिकेलि जों जुदि ससियेल मिडियायाव नांला बंसा गावखौ मोखां देखायालासिनो बाथ्रा दान्थे बादायलायनायाव बाहागो लानो हागौ बा जुक्तिखौ होलायनो हागौ मेसेजफोराव होलायनो हागौ। नाथाय फर्मेलिटि हिसाबै जों जुदि स्टेजाव फैयोब्ला बे मोनसे फर्मेलिटि थागोन मोनसे डिसिप्लिन थागोन आरो बिनि गेजेरावनो जोङो बादायलायनांगोन। दा बे बादायलायनायजोंनो जोंनि जिखिनि फरायसा बे फरायसाफ्रा माबा मोनसे मुलाम्फा मोनगोन होननानै जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय मिजिंथियो। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार सहरनि